तो हेलो लोगोफोर नोंथांमोननि थाखाय भिडिअ गोदान लाना फैबावलायबाय लोगोफोर माने जों दायो माने भुटानाव बेरायफैदों आरोना लोगोफोर लकेशनखौ नायदो भुटाननि हेभिखा वाव आंजों एनजे वाइट ब्लग्सजों आरोना एनजे वाइट ब्लग्स आरो आं दङ आरोना नायदो लोगोफोर माबायदि लकेशना बेस्टखा मारै हेभि वाव बरिया ना जाय जाय उइथ सोबो बिसोरनि थाखायथ' जायगायानो हेभि समायखायो आरोना बाव दामिनो थ' लोगोफोर नोंथांमोना नायनोबा जोंनि लकेशनखौ कन्टेक्ट थ' लोगोफोर नोंथांमोना मारै मोन्दों थ' लकेशनखौ खोन्थाहरदो आरोना कमेन्ट खालामनानै लोगोफोर हेभि नुदों नुवाखै आरोना नोंथांमोना बेरायफैनो गोसो जायोना जायाथ' बुंहर आरोना बेरायफैनोबा बेरायफैनो बुंहरबानो जाबाय आरोना लोगोफोर ना मा होनो सारमोन हेभि रखा लकेशना नायदो गाइसमोन wow yeah this is Malivita gang oh Malivita आरोना जायगाया नोंथांमोना अबेनि जाखो साननो हागौ आरोना Malivita भुटान बर्डाराव आरोना हेभि लकेशनखा आरोना नोंथांमोना खनसेनो फाग्ला फाग्लि जानानै थांगोन आरोना फैयोबा ना मा होनो सार हा सार नंगौ दा हेभि दा wow hello होनहरसाय Hello. how are you How are you? are you all fine होनहरसाय Really? hey होनरा दे are you all fine guys होनलाय Really? देरा होन are you all fine guys होनलाय देरा होन होनल' दे खनसेल' दे are you all fine guys what's up yo What's up, yo? wow hola होन Hola. yeah ओरैबाव hola yeah okay thank you लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालाम मा खालामनांगौ साबस्क्राइब बुंहर इयाव subscribe guys all of you please subscribe our channel and support us thank you so much see you on the next video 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 thank you guys and see you soon see you soon okay guys bye bye okay guys bye bye okay bye bye